ना बिथाङाथ' बुंगोन नाथाय लजिकेल खोथा बर'गाव समस्थियाव बिजेपिनि बिटिआ सिगाङाव फैया राजीव ब्रह्मआ जाहैबाय मा बिटिएफनिफ्राय केन्डिडेट जानानै 2020आवहाय बियो देरहादों बिथांनि देरहानायनि जा मोनसे माबा बियो ओमफ्राय बे बिजेपिआ गोहोम गैयामोन बिथाङा बिटिएफनिफ्राय गेलेनानै देरहादों बेनिफ्राय बिटिएफआ सरकार दानो हायैनि थाखाय माने सरकारजों थानांगौ होननानै बिथाङा दोलखौनो सालायदों बेनिखायनो दिनैहाय बिपिएफनि मानसिफ्रा सासे सानैनि बादै बिपिएफनि राजीव ब्रह्मआ गावनो बुंनाय माखासे सुबुंखौल' मोनो आरो दहाय बुंनाय बिजेपिनि बिटिआर गैया बे माखासे लजिकेल खोथाखौ नायनानै राजीव ब्रह्मआ बेवहाय माने देरहागोना गावनि सापर्टार गोसो बायजानो गिनानै बुंदों बेवहाय देरहागोननि बुंदों राजीव ब्रह्मआ 11,000 बारा बियो राउन्डनि लजिकेल बुंनांगौनि नामाव खारन जोङो मिथिगौ बिजेपिनि सापर्टारानो बिपिएफ आरो बिपिएफनि सापर्टारानो बिजेपिजों बिदि नुदों नाथाय दिनैहाय बिजेपिनिफ्रायबोथ' केन्डिडेट दङ आरो लोगोसे बिपिएफनिफ्रायबो दङ बिथांमोननि भटआ 2020आवहाय राजीव ब्रह्मआ 24,000सो मोनदोंमोन बिथांनि भटआ दिनै फैला बेखायनो बेवहाय राजीव ब्रह्मआ देरहानायनि खुनु लजिकेल खोथा गैया आरो बिजेपिआ बेवहाय खुनु बिटि गैया दा बेफोर जाहैबाय रियेल ग्राउन्डनि फिक्सार बेखायनो दिनैहाय बिथाङा जेखि बुङा मानो बिथाङा देरहाया आरो आं दिनै बुङो देरहागोना इउपिपि बा आंनो देरहागोन बेयो 100%। 22 सेप्तेम्बर खालाराव जिहेतु बिटिसि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ बे बिसायख'थियाव बनरगाव 9 नं बनरगाव समस्थिनि बिजाथिखौ रायजो राजानि आबुं मददजों जों देरहासार खालामनो थाखाय इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरि सोद्रोमा मददगिरिफ्रा जों मैखोमै खामानि मावगासिनो दङ दिनैनि समाव बनरगाव समस्थिनि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे मागुरमारि प्राइमारि सिखुनजरा प्राइमारि आरो गोबां गुबुन गुबुन प्राइमारिफ्राव जों दिनै जगदान हाबाफारि लाहोदों बे जगदान हाबाफारियाव दिनैनि बे मोनाबिलि समाव बिपिएफ पार्टिनिफ्राय बिजेपि पार्टिनिफ्राय आरो गुबुन गुबुन ससियेल अर्गानाइजेसनफोरनिफ्राय दिनै गोबां जौ रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होनो ओंखारबोदों आरो बिथांमोना इउपिपिएल पार्टियाव दिनै जयेन जाफैदों आं जों बिथांमोनखौ गोरबोजों बरायदों दिनैनि समाव जिहेतु इउपिपिएल पार्टिया दुलाराय बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजाङै खामानि मावदों मानगोनां प्रमद साहाबनि दैदेननायनि जानाखि सरकार आरो इउपिपिएल पार्टि बे पार्टिया रायजो राजाफोरनि मोजां मदद मोननायनि गेजेरजों फैगौ 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो मोन 40 समस्थिनि गेजेराव मोन 22निबो बारा जों समस्ति देरहानानै बिटिसिआव जों खेबसेबाव 5 बोसोरनि थाखाय जों सरकार दानो थांदों बे दिनैनि समाव रोखा जाबाय मानोना दिनैनि समाव बर' आरो गुबुन गुबुन हारिसाफोरनि दैदेनगिरि गुबुन गुबुन हारिसाफोरनि मददगिरिफ्रा दिनै दोलै नोगोरै इउपिपिएल आरो बेनि दैदेनगिरिफोरखौ मदद होनो दिनै ओंखारबोदों बे ओंखारबोनाय बायदियै मागुरमारि हालामनिफ्रायबो दिनै जौ रायजो राजाफ्रा दिनै उदाङै जोंखौ मदद होफैदों आरो बिथांमोनखौ जों गोरबोजों बरायदों दिनैनि समाव जों बुंनो हायो इउपिपिएल दैदेननाय बिटिआर सरकारा थांनाय 5 बोसोरनि गेजेराव 3,50,000निबो बारा हानि जेंनाखौ बोस्रांनायाव जों जाफुंसारनो हादों लाख रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो मोजां थासारि होदों जाय थासारिया दिनैनि समाव मोजां खुंथाय सोलोंथाइनि बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव जोङो रायजो राजाफोरनो गाहाम थासारि होनाय लोगो लोगो दिनैनि समाव जोंनि इयुन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा स्पर्ट्स गेलेनाय फारसे सोलोंथाइनि फारसे समाजारि दावगानायनि फारसे गोबां बिथिङाव जौगासारनायखौ जों नुनो मोन्दों बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों जों दिनै गोबां जोङो फरायसा लाइमोनफोरखौ जोङो दिल्ली आरो गुवाहाटीयाव थानाय मोजां फसंथानफोराव जों फ्रि अफ कस्ट जों कचिं होनो हादों एपिएससि इउपिएससि आरो एससिएसनि थाखाय बे लेभेलखौ जों नोजोर होयोब्ला जों बुंनो हायो दिनैनि समाव बड'लेण्ड हालामाव
जोंनि जाखांफु सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा गोबां बिथिङाव दावगासारनो खाबु मोनदों थांनाय गोलाव 17 बोसोराव हाग्रा महिलारि BPF पार्टिया रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावैनि थाखायनो थांनाय गोलाव समहालागै बे ओनसोलनि रायजो राजा आरो जाखांफु सेंग्रा सिख्लाफ्रा बायदि बिथिंनि जौगानायनि फारसे उन जानानै थानांदोंमोन नाथाय दिनैनि समाव गेलेनायनिफ्राय जागायनानै नलेज फेस्टिभेल दुरान कापनिफ्राय जागायनानै सन्तोष ट्रफि ISPL बायदिसिना गेलेनायनि जानाखि मोजां थासारि दिनैनि समाव दुलाराय हादोरनाङै मोनसे बाख्नायनाय थासारि मोनदों थांनाय जुलाइ दानाव खुंनाय गिबि खेब CM काप फुटबलनि जानाखि थासारि फैदोंमोन बे थासारिखौ हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो जोंनि बड'लेण्ड हालामनि मानगोनां दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' साहाबखौ दिनै बाख्नायदों बे गेलेनायाव 70,000निबो बारा सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायाव बाहागो लादों जाय गेलेनाया जोंनि मोनसे हिस्ट्रिक मोमेन्ट सेंग्रा सिख्लाफोरनि गेलेनायनि मोनसे मोजां बिथांखि दिनैनि समाव मोन 40 समस्तिफोरनि जों हिसाब खालामनो थाङोबा मोनफ्रोमबो समस्तिफोरावनो दिनैनि समाव UPPL पार्टिनि बिजाथिफ्रा देरहानायनि जानाखि आगान बेयो साबसिन दं गुबुन पार्टिनिख्रुइ दिनैनि समाव BPF आरो BJPआ जेबो इसु गैया समाजनि दावगानाय फारसे समाजनि जौगानायनि फारसे बिथांमोना पलिटिक्स खालामनो फैदों नाथाय बिथांमोना रायजो राजाफोरनि फारसे जेबो रोखोमनि बिथांखि होनो थाखाय दिनैनि समाव BPFआनो होन BJPआनो होन बिथांमोनखौ दिनैनि समाव रायजो राजाफ्रा नेवसिगारदों आरो नेवसिगारनाय लोगो लोगो दिनैनि समाव गुबुन हारि माहारिनि आफादफोरनि सोद्रोमाफ्रा दिनै UPPL पार्टियाव जगदान जादों सान हर जों दिनै नुनो मोन्दों मानगोनां प्रमद बर' साहाब दैदेननाय UPPL पार्टि BTR सरकार आसामनि मिनिस्टार UG ब्रह्म जोंनि MPफोर रोनग्रा नार्जारि जयन्त बसुमतारी जोंनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि माधब चन्द्र सेत्रीमोननि दैदेननायनि गेजेरजों दिनैनि समाव जोंनि UPPL आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै सान हर रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावदों जों बेखौ बुंनो हायो दिनैनि समाव रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनायनि थाखायनो दिनै रोजा रायजो राजाफ्रा लाख रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होनो सिगांबोदों जों दिनैनि समाव रोखायै बुंनो हायो आरो दिनैनि बे जोंनि बे मागुरमारि प्राइमारिनि सिङाव 200निबो बारा गुबुन पार्टिनिफ्राय रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लादों जोंनि पार्टियाव जयेन जाफैदों जों बिथांमोनखौ गोरबोजों बरायो बेबायदिनो गाबोन समफोरनि गेजेरावबो सिखुनजरा प्राइमारियाव दालाबारि प्राइमारियाव आरो बनरगावनि गुबुन समस्तिनि लोगोसे प्राइमारिनि लोगोसे गुबुन समस्तिफ्रावबो सान हर गुबुन पार्टिनि गुबुन जायगानि रायजो राजाफ्रा जोंनि UPPL पार्टियाव जयेन जानाया जोंखौ खामानि मावनाय जोंखौ पार्टि खालामनायाव गोबाङै मदद होदों जों बेखौ मिजिंथिनो हायो BJP आरो BPFआ माबायदि गोहोम खोख्लैगोन बनरगाव समाजखौ दिनैनि समाव जोंनि UPPL पार्टिनि जानाखि स्ट्रं जानाखि मास बेस बे मास बेसआ जोबोद गोरा थांनाय समफोरनिख्रुइ बे बारनि बिसायख'थियाव जे जोंहा जोंनि खाथियाव UPPL पार्टिनि बिजाथिनि खाथियाव बबेबा मोनसे दोलोनि बिजाथिया जे गसंथानो हागोन एखे लेभेलै जों बेखौ नुनो मोनाखै दिनैनि समाव BJPआ गावसिनि लेभेलाव खामानि मावदों BPFआ गावसिनि लेभेलाव खामानि मावदों आं सिगाङावबो बुंदों दहायबो बुंदों आङो BJP आरो BPFआ दिनैनि समाव रायजो राजाफोरनि फारसे खामानि मावनाय जेबो एजेन्डा गैया जेबो बिथांमोना प्रसपेक्ट होनो हाया नाथाय दिनैनि समाव बिथांमोननि पार्टिनि नामाव पार्टि खालामनायनि जानाखि बेस बियो रायजो राजाफोरनि खाथियाव जेबो जोंखौ हेम्पार होनो हानाय नङा दिनैनि समाव रायजो राजाफ्रा अकल जोंनो ट्रेक्टर पार्टि आरो UPPL पार्टिखौल' बिथांमोना सिनायो बेनिखायनो जायगा प्राइमारिफ्राव गामि ओनसोलाव जों UPPLनि जानाखि थासारि जों बेखौ गोख्रों नुनो मोन्दों